लांदां बैसागु खुंदों बेयाव लुबैयो बेयाव गोबां रोखोमनि खेला होबाय आरो आं लोगो मोनफैयासै जास्ट आं नायजो फैदों दसे उनाव नोंथांनो देखायलांबाय थागोन मा रोखोमनि ओरैहाय खेला जागासिनो दं गाबोब्रा मोसागोन दा मोसायोब्रा जों ओरै सिख्लाफोर दङ नै ओमफ्राय ओरैहाय हौवा ना हिनजाव जाखो हिनजाव ना हौवा जाखो सानैबो नायलाय मदन ओरैबो सिख्लाफोर दंबावो नै साथाम सिगां सिगां आं नोंथांखौ सत्तरै बुंनोसै गोलावै बुंनो नंला दा बेनि सिगां सिगां जोंहा नाम गोनां जोंनिनो रानिपुर गामि ओनसोलनि मानगोनां गामिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आरो लोगोसे गाव गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय नुजाफैनो हानाय मानगोनां बिथांमोन गिबियाव आंनि साफ्रोमखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय बेजों लोगोसे दिनैनि बे लांदां बैसागु बे जादों जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो आथि गुदिनिफ्राय जोंहा बेखौ फालिग्रा फुजिग्रा बे नेम दं हिसाबै दिनै जोंनि बे रानिपुर गामिनि हामगोनां काप एन्ड लाइगिया बिथांमोना गोसो गुदुङै जोंनि बे गामिनिखौ ओनसोलनि बिब' बिनानावखौ खौसे लाखिनो थाखाय दिनै बिथांमोनहा साजायदों रोंगौथि होदों बिथांमोना जाहाथे रोंगौथिखौ गाव गावनि रोंगौथिखौ जाहाथे मोसानानै दिन्थिनानै गाव गावनि मान सन्मानखौ
लाखिलाङो बेखौ आं बुंदोंमोन गुसुङैब्लाबो आं नोंथांमोना बेखिनि बुंनानै आं बुंनांगौ बिबुंथिखौ एसेयावनो लाखिबाय गोजोनथों जोङो फारियाव थांदोंमोन दा जाय बिथांफ्रा दिनै बादायारि लांदां बैसागु बादायारिखौ थिसनफैदों बे मोसानायनि नेमखान्थि आरो बबेयाव माबायदि पइन्ट दांगोन बेखौ जाज बिथांमोनखौ फंनैसो गावनि माखासे गुनागुनफोरखौ बुंफोरथिनानै होनो थाखाय आं बिथां जाजखौ खावलायनाय जाबाय खुलुमबाय जोंनिखौ हालामनि रायजो जानायमोन बारा गोलाव नङा खालि रुलखौल' खोन्थानोसै आं जेनेबा गान मा गान बासिदों आरो माबायदि ड्रेसजों मोसादों प्लास बडि मुभमेन्ट मोखांनि एक्सप्रेसन बेफोरखौ लानानै जों खनसेनो मोनसे पइन्ट लागोन 1 निफ्राय 10 सिम मोजांसिन मोसानायखौ मोनगोन 10 माने 1 निफ्राय 10 सिम आरो सोर गाज्रिसिन मोसानायखौ मोनगोन 1 आरो गाज्रिसिनथ' हाखानाय नङा गासिबो रायजो राजाखानोखा दा नायनानै पइन्ट होनाय जागोन दा साथाम जिरायगोन ओरै सासे आं ओमफ्राय आङो प्लास पइन्ट होगोन गाननाय आरो माखासे बडि आरो मोखांनि एक्सप्रेसनाव आं प्लास पइन्ट होगोन आरो थ' बे लास्टआव ज' जानानै नाम्बारा बेसेबां बांसिन जागोन सोरना थ' बेखौनो जोङो देरहानाय हिसाबै लानोसै आरो गोजोन्थों